दिनै ओरैबायदि बार अखा फैदोंना ने मिथिंगाबा ओमफ्राय जोंना नैबे आदा देगारसिङा माब्रै थाखोथाय मोनाफ्राव माब्रै थायो एकला जिबन हारसिं संसार जोंना नै आदा देगारसिङा बोनो थायो खैला मैलानि वाइटिं सिटआवनो ओमफ्राय नै जेबो गैखा आरोखि ना लांदांजोबखा नै ओरैबायदि बार अखा फैखांखाबाय दहाय ओमफ्राय माब्रैथो थायो आदा बार अखा फैला मा थुम थुमसो थाखायो होस ओमफ्राय मोनाफ्राव सातस'ना सिजाजोबखायो उन्दुनो मोनखा आइयो ओमफ्राय खम गोजाङोलै इयो अयथासार सातस'जोबखायो होमब्ला उन्दुनो मोनखा ने बोरैथो अखा सातस'ना माथिं थानाय नै दिनै एकदम मोनसेबो इन्जुरानो गैया बिराद दुखुनांथाव सिबाय नै हारसिं संसार जादों ओंखाम ओंख्रि गावनो संजायो बेयावनो खैला मैलानि वाइटिं सिटआवनो नै माथो ओंख्रि संजा दिनैलाय कफि ओंख्रि गैले नै दंबावोसो हालदैबो गैबावखा नै दा बिदिसो संजाखादों ओमफ्राय हिनजावबोथ' गैया जाहैबाय ने दाबायदियाव मोनला लागोन ना ला लाया मोजांखौ लायो मोनला ने औ औ एकदमबारे जोनोमावहाय खाफालानो बिदि जाहैबाय ने खेबसेबो गैया नै खुसिंग्रा गारि गैयाला माथो होनबावनाय हिनजावखौ मोननायाखि जाहैबाय ने मोननायाखि साखिनो माबायदि जाहालै जोंजोबो मारै माबायदिमोन दे खालामबावनाय संसारा थालिर गायजानायनिसो जाहैयो ने थालिर गायजा जानायनि खारा ओमफ्राय बिदि अखा हालालाय बोरै जानांगौलै नैबे खैला मैला वाइटिं सिटआव थायो आरो आदा देगारसिङा सिबाय नैबेनो खैला मैला वाइटिं सिट जाहैबाय ओमफ्राय नैबेयावहाय टिभिएस श'रुम जाहैबाय बागुरुम्बा टिभिएस श'रुम नै गारिफ्रा एभेलेबेल दंफैयो ओमफ्राय नैबे गारिखौ सासे मानसि लादोंमोन केसटि होनो हायाखिसैना ओमफ्राय दा बिहरलाबो होफैया जाहैदों गंबेसे नांजेनखोलै 44 थांबाय 44था नांजेनबाय नै खैला मैलायावनो मोनो आरो एभेलेबेल 4 मासाव 44था नांबाय लांफैनो हागोन सोरनोबा नांगौला सानब्रैयाव अफार दंबावोसो बैसागुनि गाबोननिफ्राय 14 थारिखसिम खोनाबाय सानब्रैयाव अफार दं आरोखि नै लकेल जानाय ना बयलार जानाय खैला मैला बाजारावहाय दखान दिनब्लाबो नै ग्रोनल' थायो आरोना नांगौब्ला हथात सोरबाफोर आलासिफोर फैसनबायोब्ला फैनानै लांफैब्ला मोनगोन ओमफ्राय ओरैहाय नै बयलार अजनाबोलाय फवासे लाला आधा केजिखौ जाहैनो नागिरखायो खैला मैलानिया ने बेदरा दा औ बेदरा 315 थाखा सोरबा बायनानै नायनाय फै ओरैबायदि दिन्दांल' सुखायो नै ओरैबो ने आदा फवासे लाला आधा केजि जाहैनो नागिरखायो दा रावबो फोथायनाय नङा जोंनि ओरैनो ओनसोलनि मानसिफ्रा गासैबो मिथिखागौ माबायदि अजन हरो ओमफ्राय अबावबा सना अजनल' हखायो आरोखि बेखौ थिखांनायनानै दिन्थिला दा फोथायनाय नङालै बेलाय नै सिखाखाया ओमफ्राय नै ओरैहाय नायाथ' एभेलेबेल मोनखायो हनै नायाबो ओमफ्राय बोथोरा एसे गोसोम जादों दिनैहाय आलादा जादों नै खोमसिनो ने आदा मनेन नोंनि लाइफआव माबायदि जादों एसे इंलिसनि होबावदो दे बुजिथोंसै एसे I have taken 2 minutes to make in a time, but there is no improvement. Now I have not upon any doctor in a Kudrasas. I want to put my faith on the Lord, who is able to heal me from the sickness and suffering. I will die, I will go into devil field. So I like to request the faith of God for me. ओमफ्राय दा नों न'आवहाय सोरजों थायो ब्रादारजों ओमफ्राय गोरलैफ्रा बेंगालराव सासे फिसालाया फिसाजोआ क'क्राझाराव रुवाथि ओरैनो लेखा फरायदों माइना दे मोजां खुसिया जानोब्ला खुसियाबो एभेलेबेल नै गोगोमनो थैनि थाखाय मोजां
ओमफ्राय नै ओरैहाय मा नाजाखो आसोला हागासिनो दं नै हांकास कमप्लेन रौ ओमफ्राय खमावनो हखायो होनदों दा जोंबा एकदम खम औ आदा लाबाङा जिरायनानै दं ओमफ्राय बेदरा मा जाहरदों होनदोंमोनलाय खैला मैलानिया ओमफ्राय फवासे लांलाय 1.5 बारा मोनोरा आधा केजिनि खाथियाव जायो एसे खम जाहैयो सासे दं बिराद मोजां हरनायनि औ ओमफ्राय बयबोथ' हखासै जोङो खाथियाबो सोलोंबाय दा बेखौ नांनाय नुबायना औ थेवब्लाबो ओरैनो दा 1.5 मन बिदना नाङो सानसेयाव मामुलि बिराद मोजां मानसियालाय लाबोखानो हायो आरो दस्राफ्राबो हरसै बेस्राफोर ने दा मोजां लांफै सोरबा जायोला बिराद नामखौल' मोनाखैलाय नामखौ बेदरनाव बिराद मोजां ने मादै नोंबो लांखायो दा आंबो लाङो अरिया खिन्थु खैला मैलायाव बायनो ओमफ्राय गुबुनफ्राव बबेबा सना अजन सुनांगौरा आं बिदालाय लाजाया आं डाइरेक्ट खैला मैला फैथारनासो लांफैयोलै गुबुनाव लाया बेदरखौ फिल्मलावबो बे ओरै सानजा जोबथानायनि एसे ओरै सिनामनि हा लानांगौ पास फाननाय बिसोरो सानैबो मोजां आधा केजि बिदर लांलाय 300नि सहैयो दस्राफ्रा एसे मैगं नायलाबायहैनि खैला मैला बाजारावहाय दिनैथ' दखान दिनसो नालाय ओमफ्राय फुरा मैगं लाबोबाय हनै सेलाय बिलाय जागासिनो दङ मोजां मोजां मैगं सफैयो बोरैबाबा दा बे मैगं बाजार जाहैबाय बियो गाइखेरनो दुन्दियानो बिदि दङ नै ओमफ्राय आं सेरफां मैखुन ओंखारदों खोमा साननानैसो फैदोंमोन बेयावहाय लकेलनि माबा पटल नोङो माबा हरनांगौ मोजां मोजां थारनि दुन्दियाफ्रा औ माबाफ्रा फानलुफ्रा आङो 30 थाखाल' हरदो बे 30 थाखाखौनो नोंलाय ओरैहायबो नै मैगं बाजार सेरफां मैखुन फानाखैथ' दिनै सेरफां मैखुनसो फैगोन नामा सानदोंमोन आं बबे बोरमा नोगोद सिखावलाय सैथिबो जेबो फाना खावो अयथासार सिखाव मैगंफ्रा खावो आरो लाना खानो